पूरा खालि फिनिशिंग ल'सै क'क्राझार दानो पूरा क्राउडेड जाखाबाय लोगोफोर जास्ट नोरैहाय राइट साइडजोंनो मेन एन्ट्रेन्स जागोन सानसेल'सैसो दा बेजों मेन एन्ट्रेन्स पाब्लिकनि थाखाय पूरा रेडि जाजोब्बाय नै गारिफ्रा हिसाब गैया फुल स्विं 100% रेडि जाबाय खालि फिनिशिंल' बाखिसै दस्रा साइडजों थांनानै देखायनो नायलांबाय था हाग्रामा बुंनाय बायदि जोंना मदि सारा गिदिर गोजोनथाव खौरां होलांनो थांगासिनो दं लोगोफोर मानोना हाग्रामा बुंनाया जाजोबथारो बुंनो साननाया सिन्थाय जाजोबो बेनिखायनो आं सिगांनो नोंथांमोननो बेसेबां पारसेन्ट खामानि आवगायखो बेखौ देखायनो गोसो जानानै लुबैथारनानै फैदों आं लोगोफोर नै पूरा 100% रेडि जाजोब्बाय खालि फिनिशिं खामानियाल' सोलिगासिनो दंसै आरो ओरै राइट साइडजों अनादार गेट दस्रा गेट बे बाराव दतमा सेसन अमित शाहनि बायदि जानाय नङा खोमा मानोना बै समाव थगायजादोंना एबारहाय हाग्रामा बुंनायाथ' जाखायो ओरै बिजि क्राउडेड पुलिस गारि खि गारि जाजोबखाबाय क'क्राझाराव नैहाय हेलिपेडथिं जायनि फुला रेडि जाजोब्बायानो थिनथाना बेसेबांबा खालामबाय होनदों नैबेजों एन्ट्रेन्स मोनसेबाव नै VIP फोरनि थाखाय एन्ट्रेन्स बाव फुरा जाजोब्बायानो थारा ओरै गलाला लांजोबखोब्रा जालालै बिराद गोजानसिम नै रेडि खालामजोब्बाय मानोना सानसेल'खासै ओरै राइट साइडजों हेलिकप्टार बाग्रा आरो ओरैहायबा मा दंमोन नै मेन हेलिपेडा नैबाव प्लास्टारिं हेलिपेड दं प्लास्टारिं हेलिपेडखौ देखायसै नै लेफ्ट साइड पूरा रेडि जाजोब्बाय बेहाय नै बेयाव मोनसे हेलिपेडा नै थाङो दावखौनि दै लुखावगासिनो दङ नै ओरैहाय नै हेलिपेड जोब रेडि जाजोब्बाय पूरा 100% रेडि जाजोब्बाय लोगोफोर पूरा खालि फिनिशिं ल'सै हाग्रामा सार खावलायनाय बायदि फैदोल' ओरै गोजानथार हेलिपेड कमप्लिट रेडि जाबाय लोगोफोर